हेल' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दंथारो नोंथांमोना बयबो बिजाब फरायोना फराया आं एसे फरायो एसे फरायनानै बिजाब फरायनायनि आखुखौ दानो सानदों नोंथांमोनाबो बेबायदिनो आखु दानो थाखाय स्टार्ट खालामदो नै आं बे बिजाबखौ फरायनो दा भेरि इन्टारेस्टिं बुक भेरि इम्परटेन्ट बुक बेखौ फरायगासिनो दङ माला फरायगनो हागोन आं मिथिया खिन्थु फरायगासिनो दङ आखु दादों आखु थांनाय सप्तायाव बड'लेण्डआव मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बे फेस्टिभेलनि मुङानो जादों बड'लेण्ड रिडिं उइक भेरि इन्टारेस्टिं टपिक बे फेस्टिभेलखौ BTR गभर्नमेन्टआनो अर्गानाइज खालामदों दिस इज a very effective important festivals we should BTR गभर्नमेन्टखौ बयबो साबायखर होयोबा मोजां जागौ आरो बयबो होनांगोन बे फेस्टिभेला जादोंमोन 10 सेप्टेम्बरनिफ्राय 17 सेप्टेम्बरसिम 10 सेप्टेम्बराव मानगोनां डक्टर लुन स्वर्गयारिया बेखेवनानै होदोंमोन बे फेस्टिभेलखौ बे सानखालिनो बिथाङा मोनसे बिबुंथि होदों भेरि इम्परटेन्ट स्पिच बिथांनि बुंनायखौ एसे खोनासंग्रोनि बेनि उनाव जों एनालिसिस खालामगोन लेट अस लिसन टु हिम আজি আমি BTR চৰকাৰৰ লাইব্ৰেৰী সাৰ্ভিস ডিপাৰ্টমেণ্টৰ দ্বাৰা BTR অঞ্চলত আমি এটা পৰিৱেশ গঢ়িব বিচাৰিছোঁ আৰু আমি BTR অঞ্চলত এটা পঢ়াৰ এটা পৰিৱেশ আমি গঢ়িবৰ কাৰণে আমাৰ সন্মানীয় BTR চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত BTR অঞ্চলত যেমান ডিস্ট্ৰিক্ট লাইব্ৰেৰী সাব ডিভিজনেল লাইব্ৰেৰী ৰুৰেল লাইব্ৰেৰী সকলো জায়গাত আৰু যেমান কলেজ ইউনিভাৰ্চিটি হাই স্কুল সব জায়গাতে আমি এটা রিডিং উইক BTR চৰকাৰৰ দ্বাৰা আজি ইনগ্ৰেশ্যন কৰা হৈছে গতিকে মই আশা কৰিছোঁ আমাৰ BTR অঞ্চলত এটা পঢ়াৰ পৰিৱেশ গঢ়িবৰ কাৰণে যি এটা পদক্ষেপ আমি গ্ৰহণ কৰিছোঁ তাৰ দ্বাৰা এই অঞ্চলত থকা প্ৰতিজন ব্যক্তিৰ লাভৱান হ'ব আৰু এই অঞ্চলত থকা ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সহায় সহযোগিতা আমি দিব পাৰিম বুলি আমাৰ বিশ্বাস হৈছে গতিকে BTR অঞ্চলখন শান্তি পৰিৱেশ আহাৰ পিছত এই অঞ্চলৰ শিক্ষাৰ পৰিৱেশ এই অঞ্চলৰ গুণগত শিক্ষাৰ পৰিৱেশ এই অঞ্চলত মানৱ সম্পদ গঢ়াৰ এটা প্ৰয়াস সন্মানীয় BTR চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই চেষ্টা চলাইছে আৰু সেই চেষ্টা চলোৱাৰ এটা আমাৰ গ্ৰাছৰুট লেভেলত পঢ়াৰ এটা পৰিৱেশ আমি গঢ়িবৰ কাৰণে সেই ৰিডিং উইক আমি পাতিবলৈ আজি যাত্ৰা কৰিছোঁ গতিকে মই আপোনালোকৰ চেনেলৰ দ্বাৰা সন্মানীয় BTR চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতৰ যি মিছন এণ্ড ভিজন এই মিছন এণ্ড ভিজনৰ দ্বাৰা BTR অঞ্চলত পৰিৱৰ্তন আহিছে আৰু BTR অঞ্চলৰ শান্তিৰ পৰিৱেশ অহাৰ পিছত লাহে লাহেকৈ মেট্ৰিকৰ ৰিজাল্ট হাই ছেকেণ্ডাৰী ৰিজাল্ট মানৱ সম্পদ গঢ়াৰ ইঞ্জিনিয়াৰ ডক্টৰ IS অফিচাৰ মানে ACS অফিচাৰ আমি সৃষ্টি কৰিবলৈ সক্ষম হ'ব গতিকে মই আজি এই BTR অঞ্চলৰ আজিৰ পৰা এক সপ্তাহ জুৰি ৰিডিং উইক যি এটা পালন কৰা হৈছে তাৰ সকলোকে অংশগ্ৰহণ কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ Alright guys नोंथांमोना डक्टर निलुत स्वर्गयारिनि बिबुंथिखौ खोनाबाय बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बे फोरबोखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार्स डिभिजनेल हेडक्वार्टार्स बेनिफ्राय रुरेल लाइब्रेरिज बेनिफ्राय इउनिभार्सिटिज कलेजेस हाई स्कुल्स बे मोनफ्रोमबो जायगायाव फालिनाय जादों which is really good very good because we need to target studentफोरखौनो जों टारगेट खालामनानै बे फोरबोखौ खालामनाय जादों आं बिब्दिनो सानो आरो नोंथांमोना मा सानो उनाव खोन्थाहरदो बेनिफ्राय आं मोनसे जिनिसखौल' साननो हायाखै गामियाव थानाय गथ'फोर जायफ्रा माने लवार प्राइमारि स्कुलाव फरायो बिथांमोनखौबो टारगेट लायोबा मोजां जागौमोन मानोना जों बयबो मिथिगौ औवा गोरलैखौ बदबनो हायो औवा गोराखौ बदबनो हाया औवा गोराया बदबोबा थमस्र'सो बायो बे खंखाय जाया बायस'योसो ओंखायनो गोदै उन्दैफोरखौनो
गोरलैयावनो बेबायदि आखुखौ दानानै होनो हायोबा बिराद मोजां जागौमोन होननानै आं सानो। Anyway, they have done a great job. They have done a great job. We should appreciate these people. दानिया नेक्स्टआव जों मोननै डाटा नायगोन हो। One is literacy rate of Assam. Second is जाहैदों population of Assam. बे मोननै डाटाखौ correlation नायनि. What is the correlation between these two data? All right. Now, if I see literacy rate of Assam, this is as per 2011 census. गोदान census गया है, दाबो जायाखै। जोंनि आसामनि literacy rate only 72.19. This is very, very low. बेयो 2011 नि data. Most probably now it is different and it is not less than I think 84, 85. Even then, this is not good. 84, 85 itu मोजां नङा. There is scope for improvement. Okay. Now, if I see the demography, that means rural and urban. बेखौ नायगोन आरोखि. Rural गामिनि literacy rate only 69.34. Very, very low. बेनिफ्राय urbanआबो बारा नङा 91.8. maybe 91 law. It should go up to 99. Just 91.8. जानांगौ दा बारायबाय. So बे literacy rate को increase खालामनो थाखाय दानि जे reading festival खालामनाया Assam literacy rate. Maybe after 1 year, if we take this survey, this number will be different. And it will be different from गामिनिफ्राय. गामिनि मानसिया लेखा गोरों जागोन, फरायगोन. ओंखायनो Bodoland Reading Week Festival very, very effective, बहुत important. बे गोनांथार. जों बेखौ गारनो नाङा दे. Every year we should do that. All right. Now, second data is I think population of Assam. Population Assam. बे गोजौनि मोनबासो लाइनखौ आं फरायला, गाहायाव फैगोन. डेमोग्राफिखौ नायगोन आं. रुरेल एन्ड आर्बान कम्पेरिजन गाहायाव मोननै दंना, रुरेल एन्ड आर्बान. जोंनि आसामाव बांसिन मानसियानो गामियाव थायो. 85.9% in 2011 माने 2011 आव 85.9% मानसिफ्रा गामियाव थायो. डेफिनेटलि दाबो थायो. बेनिफ्राय आर्बानाव just 14.10%, which is very low. Means you can say urban gaya Assam. There is no urban. Very less people, just 14%, let's say 15%. Basically, no. After there is a projected number, a real number, not a projection. It's a projected number. 2023 projected number. 84.44. Kami out high. The percentage. Meaning, city of Tagan 15.56, 16 just 16% in urban area, 84% in the rural area. No comparison. There is no comparison. Then kind of ang खावलायो government, BTR government, Assam government फोरखौ जेब्लानोखि नया policy बानायगोन, we should keep in our mind we have got huge rural population. And our focus is to address these people. If these people are literate, if these people are growing, Assam will grow. If these people will be developed, Assam will be developed. If these people are not developed, Assam will not be developed. We need to grow these people as well. होमबासो जोङो गासिबो grow जागोन, develop जागोन. नोंथाङा मा बुङो? आंनि opinionखौथ' नोंथाङा खोनाबाय. नोंथाङा मा बुङो? अन्नानै comment sectionआव लिरनानै हरदो.
भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Someday we will meet again. Until then, please read Bodo. Thank you. Bye bye.